हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै फुंजानि उसुमै बिराद गोबावनि उनाव उसुमै मैगं जानो नागिरदों दे मादैया न'नि उसुङावनो दङ जोंहा मेरला मैगं ओमफ्राय बेफोरखौनो खालु खाला संसै लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनोबा अननानै नायलांदो बिदिनोसै मादैनालाय भिडिअआलाय संनाय खावनाय जानाय बेनोसै आरो माथो दंबावो जेरावबो थांनो रोंला लोगोफोर न'नि उसुङावनो गासिखौबो फांसेबाबो गायनानै दोननांगौ दे अब्लाना जानो लुगैबानो खानानै मोनजायो जेरै आं दा नेरसिं बिफांखौबो खानानै मोनजादों गोसोबायदि मा जोबनो दं लोगोफोर माइ लामग्रा दारहाल' गैया नै आंना जोगोलावरियाबो उसुं गुदियावनो दं ओमफ्राय नोंथांमोनहा खोनाबा सानगोनसो मादैया बिराद दुगिथार होननानै खिन्थु आङो नंगौखौसो होनदों दे आंल' नङा नोंसोरबो बबे बेफोरबायदि मैगंखौ न'आवनो फांसे फांनै गायनानै दोनजायो आं बायदि लोगोफोर मैगं सायबाय लोगोफोर नै आंहा नोरसिंखौ सायग्रोबाय नाया लागाय मोनदेरसोहाय लोगोफोर ना गिदिरबो ना फिसाबो उसुमै नोरसिं जोगोलावरि लकेल नाखौबो एसे होफाबाय आं फासि सानाय एसे मोन्दोंमोन नालाय रुबाय थानोसै लोगोफोर वाव नै लोगोफोर अमाखौ आं बिदि गोरानद्राय खालामनानै सारायाव थाव होआलासिनो एवदों मादैया जानोसैलाय ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव उसुमै जोगोलावरि ओंख्रि दै ना गोथांजों ओमफ्राय नै अमा द्राय थाव होआलासिनो उनावसो सामब्राम होना होनाय बिदि एवबाय आङो हांनाय बादिसो दे हांदोंसो सारायाव अर फिसा होनानै थावबो होआखै वाव जि गोथाव मोदोमलायथारदों बिदैया होथारसैलाय मादैया मोजा गगा मोनसौलागासिनो लोमजालागासिनो दाबायदि बोथोराव जानांगौहा सामब्राम गुफुर गथा होनायखौबाथाय मासि गोथाव मोनथाय आंहा दस्राया जाथार
बरिया गोथाव उसुमै Napasya ka lang sila. Goथावथार बिदैया बे नाया दाख्लै फुख्रियाव बोननाया बेसोलाय लोगोफोर बोथिसेल' जागोन बोथिसेखौ दोनबाय थादों आं फोरानस्रोनानै फ्रिजआव सोनानै दोनबाय था मासे गुदुं ना लकेल